Praise the Lord, Hallelujah. लोगोफोर आं बे समावहाय दोंसे गुसुं मेथाइ खननो सानदों। बाइबेलावहाय 1 तिमथिनि 4 अध्यायनि 1 पदआव बुंनाय दं, जोबनाय बोथोरा फैयोब्ला जोबनाय बोथोराव गोबां मानसिफ्रा गाव गावनि फोथायनायनिफ्राय उनफिनगोन होनदों। बिसोरो मोजां फोरोंनायाव गोसो होनाय नङा होनदों, नाथाय गाज्रिखौ सोलोंनायावसो गोसो होगोन होनदों। नाथाय जों बिदि जानो नाङा। जों बयबो फोथायनायावहाय थामथि जानांगौ। आरज खालामनायजों जिउआव सिरिमोननानै जिसुनि फैफिनगोनखौ जों लामा नायनांगौ लोगोफोर। दा आं बे समावहाय नोंथांमोननिसिम मोनसे मेथाइ खननो सानबाय। बे मेथाइखौ आङो दासो दहायसो सुजुदों, ओमफ्राय आं बे समाव खननो सानबाय लोगोफोर। गोबां सुबुंफोरा पापाव गोग्लैबाय, इसोरनि आयेनखौ बारसिनानै गले गले पापाव बावबाय बिसोरो, गले गले पापाव बावबाय बिसोर, आन्दायबाय हनै संसारनि लामाजोंसो, आन्दायलांबाय हनै बिसोर संसारनि लामाजोंसो। सदम गमरा बादि जाथारगोन जोंनि गेजेराव, मावनाय सुबुंफोरखौ साजाय होथारगोन प्रभु जिसुआ, मावनाय सुबुंफोरखौ साजाय होथारगोन प्रभु जिसुआ। दिनैनो जोंनि फिनफिननाय समा, दिनैनो जोंनि बासायजानायनि दिना, दिनैनो जोंनि फिनफिननायनि दिना, दिनैनो जोंनि बासायजानायनि समा। गोबां सुबुंफोरा पापाव गोग्लैबाय, इसोरनि आयेनखौ बारसिनानै गोबां सुबुंफोरा पापाव गोग्लैबाय, इसोरनि आयेनखौ बारसिनानै गले गले पापाव बावबाय बिसोर, संसारनि लामाजों
गोबावबाय बिसोर संसारनि लामाजों आन्दायनानै आन्दायनानै